खुलुमबाय। गिबियावनो आंनि अनेक जासिहरबाय। ओरैबायदि दुखु नांथाव आरो ओरैबायदि हिनजावसाखौ बुथारदों आरो बे हिनजावसाया तामिलनाडुआव खामानि मावनो थांनायमोन कम्पानि। ओरैबायदि दुखु नांथाव, ओरैबायदि बुथारदों आरो बे हिनजावसाखौ। मानो बुथारनो गोनां जाखो? बेबा मा खामानि मावनाय? नङाबालाय बिउटि पार्लाराव थानोबो हागौ, नङाबालाय कम्पानि खामानि मावनोबो हागौ। जों बाराबो मोजां मिथियाखै। ओरैबायदि दुखु नांथाव, बेबायदि मानो बुथारनांगौ? मानो बुथारनो गोनां जादों? हा तामिलनि मानसिफोर, नोंसोरो मानो बिदि खालामदों? नोंसोरो गावजों गावजों अनलायनाय गैया नामा? बर' हारिनि रायजो राजाफोर, मोजाङै सांग्रां जा, मोजाङै था, मोजाङै खामानि माव। जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर, मोजाङै खामानि माव आरो मोजाङै मोजाङै था। बेनिखायसो ओरैबायदि दुखु नांथाव, आं ओरैबायदि नायनो हाया। बेबायदि खालामनाङा ना, बेबायदि हिनजावसाखौ बेबायदि खालामनाङा। हिनजावसाखौ बुथारनायनि थाखाय आं बिनि सायाव भिडिअ बानायनो गोनां जादों। आं दुखु मोनदों, आं बे भिडिअखौ नायनो हाया, दुखु मोनदों। मानो बुथारनो गोनां जादों? बिनिखायसो आं दुखु मोनदों। ओरैबायदि दुखु नांथाव, बेबायदि हिनजावसाखौ बेबायदि खालामनो नाङा ना, बेबायदि हिनजावसाखौ बेबायदि खालामनो मोना। हेमन्त बिश्व शर्मा, चिफ मिनिस्टार, आसाम मिनिस्टार, नों माने भारत खामानि मावनो थांनायफोरखौ नों मानो लाबोआखै बुं? हा हेमन्त बिश्व शर्मा, नों मानो लाबोआखै? हेमन्त बिश्व शर्मा, नों जोंनि आसामनिफोरा भारत थांनायफोरखौ नों मानो लाबोआखै बुं? लाबो, दानो लाबोदो। बेनिखायसो नोङो हेमन्त बिश्व शर्मा आरो तामिलनाडुनि मिनिस्टारजों रायलायनांगोन। ओरैबायदि दुखु नांथाव, मानो बिदि खालामनांगौ? हिनजावफोराबो मोजाङै थां, मोजाङै खामानि माव, मोजाङै आन्दाज खालाम। जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर, सिख्लाफोर, आइजोफोर, महिलामोन, मोजाङै आन्दाज खालाम। बिसोरो माबा माबि खालामनायखौ मोजाङै आन्दाज खालाम आरो सेंग्राफोर, मोजाङै आन्दाज खालाम। नङाबाथ' जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा मोजां सांग्रां जायाब्ला बिसोरथ' फुथारजागोन नङाब्ला। बेनिखायनो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा मोजां सांग्रां जा। ओरैनो आं दुखु मोननायनि बाथ्रा जेनेब्ला ओरैबायदि आं दुखु मोनदों आरो बिनि सायाव आं भिडिअ बनायनो गोनां जादों। दे, दायो आं भिडिअखौ फोजोबनोसै, बारा गोबाव खालामला। बे भिडिअखौ नुनानै आं दुखु मोनदों। नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो आं भिडिअनि सायाव गोदान गोदान लाबोबाय हागोन। बाय बाय। आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम। बाय बाय।